Hello guys, welcome to my YouTube channel. YouTube channel आवरायबाय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटल नायनानै बिदिब्ला नोंथांना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांनो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर जोंना खनजिथा बर'नि आरोना मोनसे दा फेसबुकआव मोनसे पस्ट दा गोबांथार भाइरेल जादों जाय बिथांमोना नुबाय बिथांमोना मिथिखाबाय जानांगौ जाय नुवाखै बिथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय नोंथांमोना आङो फारियै खिथागोन आरोना फार्स्टआवहाय खनजिथा फिसाया मोनसे पस्ट खालामना होदों आं नोंथांमोननो बेखौ फार्स्टआव फरायना होगोरनो ओमफ्राय आं बे पस्टखौहाय नोंथांमोननोबो स्क्रिनाव होना होगोन आरोना नोंथांमोननो फरायनो हागोन बाव मोनसे खनजिथा बर' फिसाय होननानै मोनसे फेसबुक प्रफाइल दं बे प्रफाइलाव नैबे पस्टखौ होग्रोनाय जादों आरोना बाव मा लिरना होदों आं नोंथांमोननो बेखौ एसे फरायना होग्रोनोसै बेनि उनाव फारि फरायना होजोबगोन आरो गासिखौबो बिदिब्ला खोनासंना लादो बाव लिरना होदों दैदेना खनजिथाखौ लानो थाखाय आंखौ बुथारनो गुन्दा हमबाय बिजों निजिरायाबो मानि बिसियाबो लोगो बावसो बोरमाबाव लिरनाय मिस्टेक जादों आरोना मोरोमासो जादों बोरमा जाम्बाया रेप केसानो दाबो जोबाखै दाख्लि नागेर फैजादोंमोन बेफोरबायदि होनानै बिथाङा पस्ट होग्रोदों आरोना बिनि उनावहाय खनजिथायाबो मोनसे पस्ट होदोंहाय खनजिथानि पस्ट होनायखौ आं नोंथांमोननो फरायना होनोसै खनजिथाया नैबे पस्टखौनो शेयार खालामनानैहाय लिरना होदों आरोना बाव मा लिरना होदों नोंथांमोना खोनासंबानो जाबाय आरोना मा साननानै बिदि हंगारखो नों दाननोबा दान नों सुनि आं गथ' लोमजानायखौसो लाबोदों बिसिनाव बेफोरबायदि लिरनानै पस्ट होदों आरोना खनजिथायाबो शेयार खालामदों फिसायनि पस्ट होनायखौ शेयार खालामना बेफोरबायदि लिरना होदों आरोना नोंथांमोनाबो नायनो हागोन स्क्रिनाव होगोन आरो दैदेनाबो मोनसे पस्ट होना होदों आरोना नोंथांमोनखौ फरायना होनोसै आं बाव मा लिरना होदों दैदेन औवारि कमेडियान मोनसे फेसबुक पेजाव होदों आरोना बेखौ आं नोंथांमोनखौ फरायना होनि आं मानो खनजिथाखौ लानांगौ दे जेन'बा घन्टानि सिथोब आंनि हिन्जावानो दं आं एक्सन लानाय जागोन खनजिथा फिसाय बेफोरबायदि लिरनानै पस्ट होदों बिथाङाबो ओमफ्राय आरो बेजों लोगोसे बिथाङा मोनसे भिडिअ होबावदों बे भिडिअखौ आं नोंथांमोननो होनो हागोन नोंथांमोना बे भिडिअखौ नायबानो जाबाय आरोना बिनि उनाव नोंथांमोनजों लोगोजों बिदिबा नायना लागोदो लोगोफोर हेलौ लोगोफोर थग्रननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां थग्रन माब्रै दं कम्पानियाव खामानि मावनानै ओंखाम जाखांनानै उन्दुनानै उन्दुवाखै नै जोंहा थग्रन ओंखाम जाबाय लोंबाय नै एसे एनै लोंबाय ओमफ्राय नै आंना हिनजावा जेन'बा बिदि मानो हगारनांगौ दे जेन'बा आङो उन्दै लोमजानायखासो अजानाव लाबोथारदों जेन'बा बिदि लिरनानै होनानै मा मोननांगौ दे आं नोंजों उन्दुलायदों ना मादों जेन'बा दे बिदि लिरनानै हगारनो बियो आनला सोरला हारसिं रोनावलाबायनानै बिदि हगारनांगौ जाहैबाय गोदाव सोरावनो गावनो फन हरै दावराव जाबाय थायो होनखाबाय आं गाबोन फुङाव थांसै होननानै खनथाम जाहैनांगौ होननायखाय आङो दिनैबो दोनबाय उन्दैखौहाय बेखौ बियो फेसबुकाव बियो बिदि गाज्रि लिरनानै पस्ट होबाय आरोना दा दुनिया मानसि शेयार खालामनाय शेयार जानाया बे मोजां जाबाय दा भाइरेल जानाया मोजां जाबाय हिन्जाव फाननानै जाग्रा साला लाजिला नोङो सिगाङाव जा खालामबोबाय दै आं खिन्थु दा जेबो मानिला मोनथिबाय दा जाबाय थग्रन आंना सानै जासिगोनलै थग्रन गाज्रि दामारसै कम्पानियावनो थादों नों आंखौ बेबायदि पस्ट खालामबाय दा दे जाबाय बिदि सानोबा खालामनांगौ आरो लासिं जेन'बा मानोना बिदि पस्ट खालामनांगौ बियो लिरनानै गोदाव सोरावनो एसे होबानो अथेसा शेयार जाखायो होनना मिथिखायो जेनेबा दे मानो हगारनांगौ बिदि बियो जानला मोनलानो लोंनानै प्रुफ होनांगोन सोर मा जालायदों सोर मा जालायदों बेखौहाय मानिखायालै आङो माइरि बे हौवाखौहाय गावनि फिसायानो हिनजावानो दङ हिनजाव ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो बेनि सायाव नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आंबो बारा जेबो बुंला बिथांमोननि बे न'खरनि पार्सनेल मेटारमोन आरोना ओमफ्राय बिथांमोना बेखौहायनो ससियेल मिडियायाव फैनानै बेफोरबायदि पस्ट खालामनायखौ नुनानैहाय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों आरोना नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना बुंहरबानो जाबाय ओमफ्राय बिथांमोना मा जालायदों मा जालायाखै बेखौथ' जों मिथिजोबा जास्ट नैबे ससियेल मिडियायावहाय नैबे पस्ट होनायखौ नुनानैसो आं नोंथांमोनजों नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों आरोना बिथांमोननि पार्सनेल मेटारमोन बे न'खरनि पार्सनेल मेटारखौ बेफोरबायदि ससियेल मिडियायावहाय होनानै लानाया एसेबां माने साबजाया आरोना ओमफ्राय आं भिडिअखौबो बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामनो थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय